सुक्लाय सेरफांनि आन्डाराव महरीपारा भिसिडिसि आरो निजबेटना भिसिडिसि आरो टेंगाजार भिसिडिसि बे मोनथाम भिसिडिसिखौ लानानै फैबाय थानाय जि 22 तारिखनि इलेक्शन बिनि सायाव फोसावदिंनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारियाव बयबो रायजो राजा आइ आफा रायजो राजा सेंग्रा सिख्ला बयबो भटारफोरा ओंखारबोदों लोब लोब ओंखारबोदों आरो प्रमद बर' सारनि दैदेननाय जि इउपिपिएल दोलो आरो नैबे 5 बोसोरनि दैदेननाय सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार खम बिखा खम मर्यादा खम उन्नयन खामानि मावनायनि थाखायनो बयबो जाति जनगोष्ठीया खौसे जानानै ओंखारबोदों फैबाय थानाय जि इलेक्शनाव प्रमद बर' सारखौ फिन सरकाराव लाबोफिननो आरो सिट बानायफिननो थाखाय रायजोफ्रा स्पष्ट दोनैनो नुदों नोंथांमोनाबो नुदों जे फैबाय थानाय 22 तारिखै जोंनि सुक्लाय सेरफांनिफ्रायबो 100% देरहागोन आरो सरकाराव जोंबो अंखिदार जानो हागोनखौ जों मिजिंथिनो हायो आरो रायजो राजाफ्रा गोसोआव मोनसे थिक खालामना दोनदों जे इउपिपिएलखौ एबारो देरहाहोनाया रोखा जानानै दं। 2 तारिखआव जोङो माने बुंनो हायो जे रायजोआनो भटनि होनायाव राजा आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय समाव जोङो इउपिपिएल दोलोआ बेलेग बिजाथिनिख्रुइ 10,000नि बेबदानाव जों देरहानाया रोखा। दिनै खम बिखा खम मर्यादा खम उन्नयन खामानि मावदों बयबो जाति जनगोष्ठी खौसे लानानै खामानि मावदों बेवहाय हाय हायला गैया कुनु माने गुन्डुगोल गैया रावजोंबो दाङाबाजि गैया गोसोआव माने भेदाभेद गैया रावजोंबो जातिजों माने मोनसा मोनसि गैया बिनिखायनो बयबो जाति जनगोष्ठीया खौसे जानानै प्रमद बर' सारनो भट होगोना रोखा आरो प्रमद बर' सारखौ सिट बानायगोना रोखा। दिनै बयबो रायजो राजाया बुंदों जे बिथांखौ बिदाय होगोन होननानै मानोना बे 5 बोसोराव जोंनि ओनसोलाव 396 सुबुरि दङ बेवहाय जुदि सोंना नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन बा बुजिगोन मोनफ्रोमबो सुबुरियाव बिथाङा हाबाखै कानेक्सन लायाखै 5 बोसोराव आरो बिनि थाखायनो रायजोफोरा बहुत खब जानानै दङ बिथाङा जेरैबायदि खामानि मावनांगौमोन ओनसोलाव जेरैबायदि सिमां लानानै रायजोफोरा भट होदोंमोन बे भट होनायाव बिथाङा जेरैबायदि मावनांगौ बेबायदि हायाखै आरो बिनिखायनो फैबाय थानाय समाव बिथांखौ रायजोफ्रा बिदाय होगोन आरो रोखा। बेखौथ' बयबो रायजो राजा बुद्धिजीबीफोरा बुङो पार्कआव थानानै सुखिदार मावदोंबो होननानै बुङो दा बे आंनि बाथ्रा बुंनाय नङा रायजो राजानि बुंनाय दा ओंखायनो रायजोफोरा बेखौ थिखा होगोन रायजोफोरा बेखौ मोनसे मा होनो थिरांथा लादों बिथांखौ बिदाय होनो थाखाय।